सोरबा सासे बारग' एनडिएफबि नि सायाव गाज्रि सोंखारिनायखौ जों नायनानै थानो हाया। सोद्रोमाफोरखौ बा जोंनि बिबानगिरिफोरखौ सोंखारिनायखौ जों हजम खालामा। बर' हारिनि सिनस्रि बायदि आफादा सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां। दा नोंथांमोना बेबायदि गोथार मोनसे संगठनाव थानानै सोंखारिनायनिफ्राय दिनै गोजानाव थायोब्ला मोजां। एबसुनि मावनांगौ खामानिखौ मावजानो जों लुबैयो आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा लुबैयो। आरो नोंसोरनि मावनांगौ जि खामानिफोर दङ बेफोरखौ गोसो होनानै मावनायखौसो दिनै जों लुबैयो आरो साफ्रोम बर' रायजो राजाफोरा लुबैयो। बारग' एनडिएफबि नि सोद्रोमाफोरा थांनाय 27 जानुवारियाव उदालगुरि जिल्लानि महनफु गेलेग्रा फोथाराव बिटिआर गोरोबथानि सानाव बारग' एनडिएफबि नि सोद्रोमाफोरा खुद्रिसारनाय हाबाफारि लादोंमोन। एनडिएफबि नि माखासे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौनि थाखाय दाबि दैखांदोंमोन। बै सानखालिनो उदालगुरि जिल्ला बारग' एनडिएफबि इउनाइटेड फ्रन्टनि आफादगिरि डि हारिमु बिथाङा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनायखौ लानानै एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना बायदिसिना बाथ्रा बुंनायनि सायाव फंनैसो बाथ्रा फोरमायनानै होयो। थारिखआव जों बुंनो नांगोन जे थांनाय माखासे साननि सिगां जोंनि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फ्रन्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिनि आफादगिरि डि हारिमु बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोरा माने गाज्रि रावै सोंखारिनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेखौ जोङो सिगाङावनो दुखु फोरमायदों जे बेबायदि रावजों जोंनि सोद्रोमाफोरखौ बा जोंनि बिबानगिरिफोरखौ सोंखारिनायखौ जों हजम खालामा। बेवहाय जों नैखौसो खावलायनो लुबैगोन दिनै मोनसे गोथार संगठननि दैदेनगिरि जानानै बर' हारिनि सिनस्रिनानै जायफ्रा गावसोरखौ दाबिनानै लायो बा बर' रायजोआबो मबेबा समाव गनायबोदों। दा नोंथांमोना बेबायदि गोथार मोनसे संगठनाव थानानै सोंखारिनायनिफ्राय दिनै गोजानाव थायोब्ला मोजां। अब्ला नोंसोरनि मान सन्मानाबो बासिनानै थागोन आरो नोंसोरनि मावनांगौ जि खामानिफोर दङ बेफोरखौ गोसो होनानै मावनायखौसो दिनै जों लुबैयो आरो साफ्रोम बर' रायजो राजाफोरा लुबैयो। स' खौसेथि दिनै लाबोनांगौब्ला सोरखौबा सोंखारिबाय थानानै दिनै जों खौसेथिखौ माब्लाबाबो लाबोना होफैनो हानाय नङा बर' जाथिनि गेजेराव। बेवहाय जोङो गुरैयै खावलायगोन बेबायदि गाज्रि रावजों सोरखौबा सिखाव सोरखौबा जुनियर बेबायदि बुंनायनिफ्राय दिनै गोजानाव थानांगौ। दिनै जुनियर होननानै बुंनायनि सिगांबो दिनै गावस्राबो दिनै सिन्था खालामबा सानोब्लानो दिनै बुजि मोनो। दिनै नोंथांमोना दिनैनि थारिखआव जि बिबानखौ लानानै खामानि मावदों फैबाय थानाय 2030 मायथाइयावबो दिनै एबसुनि वार्कार जायफोरा फैगोन उनावबो दिनै मावफैगोन बिथांमोनाबो दिनै एबसुनि वार्कार जानाय नङा नामा? एबसु नङा नामा बिथांमोना? अब्लाथ' बे जायफ्रा उनाव हाबफैगोन बिसोर एबसुआनो नङा। स' दिनै जों 2014 हाबदों होननानै बिथांमोना बुंदों खिन्थु जोङो 2013 फर्मेलि जोङो आफादाव जइन जादों। एनडिएफबि नि जि माने रिक्रुटमेन्ट पलिसि बेबायदियै जोङो 39 बेट्सआव भुटानाव ट्रेनिं लानानै जोङो एनडिएफबि नि मेम्बारशिप जादों। गुलि अरनानै जों समायखिरा लादों बर' जातिखौ सिबिलांनो होननानै। बेवहाय दिनै नोंथांमोना जोंखौ 2014 2013 होननानै बुंबाय थानानै जेबो दिनै लाब जानाय नङा, जोंखौबो जेबो खहा खालामनो हानाय नङा। खिन्थु नोंथांमोना जातीय संगठन मोनसेनि दैदेनगिरि जानायखाय बेखौ खालामा लाफानो जाथिया माखौ मावोबा लाब जागोन बेखौ सिन्था खालामनानै दावगालांनायखौसो जों लुबैयो। आं बेखौनो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो खौसेथिनि थाखाय जेब्लाबो सिन्था खालाम। सोरबाया माबा मोनसे बुंदोंबा बेखौ नेगेटिभ दाला पजिटिभ ला। अब्लानो जेब्लाबो जोङो जोंनि थांखि फारसे आवगायलांनायाव जोङो देरहालांगोन होननानै जोङो बुंनो हायो। बेवहाय नोंथांमोनखौबो गुरैयै खावलायो बिदि नेगेटिभ लानानै सोरखौबा गाज्रि सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बेखिनिखौनो डिपुटि चिफनि बिसय आं जेबो बुंनो थांला। बियो बिथाङा माबायदि मेन्टेलिटिनि मानसि गावआनो दाखालि बावै मिडियानि गेजेरजों फोरमान होखानानै लाबाय। बिनि थाखाय रायजो राजाफ्रा बिनि सोमोन्दै बुजिनांगौ आद्रा गैला होननानै आं सानो। बेजोंनो लोगोसे उदालगुरि दख'रा फरायसा आफादा आंखौ जिबायदि खोथा बाथ्रा बुंदों आंनि थाखाय बेफोरो गोरलै बाथ्रा। दिनै आंखौ सोरबाया आलु गोसाव टाइटेल होदों, सोरबाया सैमा फाग्ला टाइटेल होदों, सोरबाया सिखाव टाइटेल होदों, बेफोरो आंनि थाखाय बोरसो होननानै आं साननानै लायो। आरो बिथांमोननि गाज्रि आंखौ सोंखारिनाया समाजनि बर' हारिनि खामानि मावनो थाखाय आंनो थुलुंगासो होदों। बेनि थाखाय जायफ्रा आंखौ बेबायदि गाज्रि सोंखारिदों बिथांमोनखौ आङो पार्सनेलि साबायखर बावहरो। लोगोसे बारग' एनडिएफबिनि जानानैबो आं बिथांमोनखौ साबायखरसो बावहरनो इच्छा खालामो। फैबाय थानाय समाव हारिनि खामानि मावनो, समाजनि मोजां खामानि मावनो आरो सैथोआव गसंनो बिथांमोना आंनो बोलो होदों। आरो आं बेखौबो बुंगोन दिनै सोरखौबा सिखावनानै बुंनो थांनायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो सिखावा सोर बेखौ सिन्था खालामग्रोथों। दुलाराय बर' फरायसा आफादा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिफा होननानै मानियो, खुलुमो, सिबियो। आरो बिथांनि गोथौ सानस्रि आरो गोथौ थांखियानो जाबाय आलादा रायजो बर'लेण्ड सोरजिनायनि थांखिमोन। दिनै बे गोदै थांखिखौ प्रमद बर' बिथाङा जे फाननानै गारबोबाय
दिनै प्रमद बर'खौ एबसुआ मा टाइटेल होगोन सिखाव बुंगोन ना बेपारि बुंगोन बेखौ थिग खालामग्रोथों बेनि उनावहा सोरखौबा गाज्रि गाज्रि सोंखारिनो बिथांमोना बोलो फोराथों आं बेखौसो खावलायनो नागिरो दिनै बिथांमोना बुंगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादा आं दाखालि बावै जि बाथ्राखौ बुंदोंमोन बे बाथ्रानि सायाव बिथांमोना पजिटिभ लानानै खामानि मावनायमोनब्ला समाजाव गुबुंले थासारिया फैयामोन नाथाय बिथांमोना नेगेटिभ लादों बेनिखाय आं बेखौबो बुंनो इच्छा खालामदों दिनै बिथांमोना बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा मा खामानि मावदों मावाखै रायजो राजायानो नुगासिनो होननानै दिनै रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफादखौ मा खामानि मावनाय नुदों अबेबा लामायाव थानानै डाम्पारनिफ्राय ट्रेक्टरनिफ्राय फैसा खांनायखौ नुदों हाथाय बाजाराव मासुल खांनायखौ नुदों गोदान गोदान पिकनिक स्पट बानायनानै गोरलै गोरलै गथ'फोरखौ जौ लोंनो थाखाय जायगा होनायखौसो नुदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानै टाउन सहराव हा बायै बायै गोजौ गोजौ बिल्डिं लुनायखौसो नुदों रायजो राजाया दिनै बेखौसो नुगासिनो दङ बिनिखाय आङो खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ बि पजिटिभ थिंक पजिटिभ डु पजिटिभ नोंथांमोना पजिटिभै ला खोथाफोरखौ आरो आवगायलां समाजाव उन्नति जागोन हारिया जौगागोन जों बेखौसो खावलायनो इच्छा खालामदों दिनैनि तारिखाव जोंनो हिसाब होनो हागोन नामा रायजोनो हिसाब होनो हागोन नामा एबसुआ खैजोन आइएस अफिसार बानायखो खैजोन एसिएस अफिसार बानायखो खैजोन आइपिएस अफिसार बानायखो खैजोन डाक्टार बानायखो खैजोन इन्जिनियार बानायखो दिनैनि तारिखाव एबसुआ खैता ट्रेनिं कोचिं सेन्टार दङ दिनै मावनो गोनाङा मा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै राजनितिकनि खिथुआव थानानै सोरखौबा सोंखारिबाय थानाया लासिं सिं जादों एबसु बायदि गोथार हंगदनखौ दिनै लाजि फोनांनाय जादों बिनि थाखायसो जोङो खुथार खुथार खावलायबाय थादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा राजनितिकनिफ्राय गोजानाव थानानै खामानि माव दिनै एबसु अफिसाव थानानै टिका सेलायनायखौसो रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ सोरबाया MGNरेगानि सेंसन खालामखानानै लाबोनाय टिकाखौबो बिथांमोना सेख'नानै मावनायफोरखौसो नुगासिनो दङ जब कार्डनि फैसा खांथिंनायफोरखौसो नुगासिनो दङ बेनिखाय मावनो गोनां थांखिया मा बेखौ थिग खालामना लानानै एबसुआ सिगां फारसे आवगायलांथों आरो सोरखौबा गाज्रि गाज्रि सोंखारिबाय थानायनिफ्राय गोजानाव थानानै बर' हारिखौ माबोरै हायो खौसेथि खालामनानै आवगायलांनो बिथांमोना नाजाथों आरो जुदि बेसांखिनि खामानिखौ मावनो हाया जोंनि बुंनायखौ मोनसे बोसोन बायदि बिथांमोना गनायनानै लानो हायाब्ला सारेन्डार खालामनाया मोजां होननानै जों सानो थांनाय 27 जानुवारि 2022आव जों मोनसे एक्स एनडिएफबिनि गांनाय उखैनायखौ लानानै जों मोनसे दुखुनि सान फालिदोंमोन बे फालिनाय सानखालि जों माखासे फ्लेग कार्ड लानानै जोंनि दैदेनगिरिखौ हगारनांगौ आरो जोंनि सेंग्राफोरामोन रिहाबिलिटेसन मोननांगौ होननानै जों माखासे खोथा बुंनायावहाय जोंनिनो माखासे आगुनि दैदेनगिरिफ्रा सोरखौबा जुनियर सोरखौबा सिखाव होननाया खोब दुखुनांथावना बाथ्रा मानो होनबा आं थोंजोङै बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा पार्सनेलि सासे व्यक्तिखौ एलिगेसन लाबोनाया मोजां जायाखै मानो होनबा बिसोर माहारिबाद आरो बर' जातिनि थाखाय खामानि मावदोंबा बिथांमोना खामानि मावलांबाय थादों जों जोंनि मोन्थाइखौ लानानैसो जों ओइदिनखालि दुखुनि सान फालिदोंमोन बेयाव नोंस्रा खर' सानांगौ जेबो गैया होननानै आं सानदों मानो होनोबा दासिमबो जोंनि सेंग्राफोरा केस उइद्र' जायाखै आरो गोबां दैदेनगिरिफ्रा जेलाव दंमोन बेफोरखौ लानानै जों दुखु फोरमायदोंमोन दुखुनि सान फालिनायाव बिथांमोना खर' सानांगौ जेबो गैयामोन मानो होनबा पावाराव जाय थायो बे दैदेनगिरिखौसो जों सोंखारिगोन पावाराव गैयै दैदेनगिरिखौ जों सोंखारिनानै लाब गैया जायनि जाहोनाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आगुनि दानि बिटिआरनि चिफ बिथांखौ जों सोंखारिखानो गोनां जागोन मानो होनबा बिथाङा दिनै दैदेनगिरि जानानै जेनेबा बिटिआरखौ सालायबाय थादों बेखायनो बिथांखौ सोंखारिनायाव सोरबा दैदेनगिरिफोरा बा सोरबा माहारिबाद बा सोरबा आफादफोरा दुखु जानांगौ जेबो बाथ्रा गैयामोन बेखौसो जोङो दिनैनि दिनाव जों खेंफोरथि होनो गोनां बायद' जादों मानो होनबा बिथांमोना सोरखौबा जुनियर सोरखौबा सिनियर बुंनायनि जेबो मोन्थाय गैया मानो होनबा आफादाव सोरबा सिनियरबो थागोन जुनियरबो थागोन सिनियर जुनियरखौ लानानैसो जों दिनै एनडिएफबि हिसाबै नांबोदोंमोन आरो सिनियर गैयाबा जुनियरबो गैया जुनियर गैयाबा सिनियरबो गैया बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय समाव आं नैबेखौसो बुंनो हास्थायगोन जे जोंनि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि प्रेसिडेन्ट डि हारिमु बिथांखौ दाख्लै बावैसो उदालगुरि दख'रा फरायसा आफादनि सानैसो सेंग्राफोरा बिथांखौ सिखाव होननानै सोंखारिदों दा आं बेखौसो आं बुंनो हास्थायदों जे बिथांमोना बिथांखौ सिखाव होननायनि सिगां सिखावा सोर बेखौ मोजाङै मोनथिना लानाया गाहाम आरो बिथांखौ मोनसे बाथ्रा बुंबावदों 2014नि एनडिएफबि होननानै बिथांखौ बुंदों
दा बेयाव आं बेखौसो बुंनो लुबैदों बिथांमोनखौ दा बिथांमोना एनडिएफबिनि बागै जेबो एबिसिडि मोनथियालासेनो सोरखौबा सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ मानो होनोब्ला दिनै 2014 सनाव जोंजों समानै आफादाव खामानि मावनाय सेंग्राफोरा गोबां मुंख्लं जालांबाय आरो गोबाङानो जेलाव दङ दिनै आंनि लोगोफ्रानो 13 जन जेलाव दङ सेन्ट्रेल जेलावहाय दङ दा दिनै सिखाव होनना बुंनो थाङोब्ला जों बेखौसो बुंनो हायो जायफोरा नै थांनाय बावैसो बिटिआर एकर्डनि दफायाव फैफानाय एक्स एनडिएफबि सेंग्राफोरनि रिहेबिलिटेसन मुङाव फैनाय ड्राफ्टखौ सोरबा आनसलिकनि दैदेनगिरि सोरबा एबसुनि वार्कार बिथांमोना जि मोनदों लादों दा बिथांमोनखौ जोङो मा बुंनो हायो दिनैनि तारिखाव दा बेखायनो आं बिथांमोनखौ बुंनो हास्थायदों बिथांमोना सोरखौबा सिखाव सोरखौबा सोरखौबा माबा जुनियर एनडिएफबि बेखौ बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो मोनसे खोथाखौ आं स्पष्ट बुंहरबावनो सानो दिनै जोंखौबो एनडिएफबि नङा होननानै बुंनो हागौ जोंनियाव फोरमान दङ जों एनडिएफबि नंगौना नङा आरो एनडिएफबियाव जों खामानि मावनो मोनदोंना मोनाखै जोंहा फोरमान दङ बेखायनो बिथांमोना जोंहा दि हारिमु बिथांखौ माने पार्सनेलि एटेक खालामनायखौ जों एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि जानानै माने मोजां मोनाखै जायफोरा सोंखारिदों दिनै जोंसो बुंथावना बिथांमोना सोर दिनै बिथांमोनखौथ' दिनै गावसोरखौनो बुंना लायो बिथांमोना आनसलिक दख'रानि फरायसा आफादनि दख'रानि दैदेनगिरि होननानै नाथाय बिथांमोनखौ जोङो थांबाय थानाय समफोराव बबेबा उदालगुरि टाउन बायदियाव मेला लाबोनानै जुवा खेला होनायनि उनावसो जों बिथांमोनखौ दिनै नुनो मोनो नाथाय दुखुनांथावना बाथ्रा मोनसे संग्रामनिफ्राय गोलाव सम संग्राम खालामनानै फैनाय जोंहा जोंनि गासै सोद्रोमाफोरनि सायाव सोरनिबा सायाव जुदि आसि थुयोब्ला जों माने दुखु मोननाय फैयो आरोखि